खुलुमबाय रायजोफोर मोनाबिलि समनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोबदो। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दासिमनि सेथि खौरां नोंथांमोन होनो लागै आखायाव लादों। दरं उदालगुरि समस्थियाव थारैनो हाग्रामा महिलारिया इन्टारनेलि केम्पेइन खालामनानै इन्डिनि बिजाथि दिलीप सयकियानो भट होनो थोननाय बाथ्राया बेसेबां सैथो। मख'नो गोनांदि एबसुनि आफादगिरि बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरो बिथांमोननि अनगायैबो इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारियाबो उल्थायै बुंनायखौ नुनो मोन्दों। प्रमद बर'आसो गावनि सापर्टारफोरखौ बिपिएफनो भट होनो खावलायदोंमोन होननानै बुंनायखौ नुनो मोन्दों। थारैनो हाग्रामा महिलारिया इन्टारनेलि दरं उदालगुरियाव एनडिएखौ सापर्ट होदों नामा? जुदि होदोंब्ला मानि थाखाय? हाग्रामा महिलारिया एनडिएजों इन्टारनेलि एलायन्सआव दं नामा? जायनि जाउनाव हाग्रामा महिलारिया बुंबाय थानायखौ नुनो मोन्दों दि एमपि इलेक्शननि उनाव बिजेपि आरो इउपिपिएलनि मित्रजोट सरकारा थानाय नंला होननानै। हाग्रामा महिलारिया थारैनो फैबाय थानाय समाव बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार दानायनि मिजिं खालामदों नामा? रायजो राजानि नोजोराव बे मोनसे सानथावना जादों। नाथाय इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि रंगुल बर'आ मा बुंखो बिनि सायाव? रंगुल बर'नि बुंनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया हिमन्तनि आथिं हमगासिनो आरो दिल्लीयाव थांनानै आरएसएसनि आथिं हमहैगासिनो। जाहोना जाबाय जेलाव जोबजानो गिनानैसो हाग्रामा महिलारिया हिमन्तनि आथिं खुलुमहैगासिनो दङ। जाहाथे हिमन्त बिश्व शर्माया हाग्रामाखौ जेलाव जोबा। बिनि थाखाय हाग्रामा महिलारिया दरं उदालगुरियाव बिजेपिखौ इन्टारनेलि सिंजों सिं सापर्ट खालामदों होननानै बुंदों रंगुल बर'आ। धुबुरी समस्थियाव एनएसइउआइनि हानजाया रकिबुल हुसेननि हेंथायै रेलि खालामदों। रकिबुल हुसेनखौ बयकट खालामनांगौ, रकिबुल हुसेनखौ भट होनो नाङा, रकिबुल हुसेन मुर्दाबाद होननानै हरज्रिखावनायखौ नुनो मोन्दों। बे रेलिनि कारना जाबाय रकिबुल हुसेनआ इनचार्ज मन्त्रि बिबान लानानै केबिनेट मन्त्रि जानानै धुबुरी समस्थिनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि थाखाय जेबो बाथ्रा बुङाखैसै आरो जौगानायनि खामानि जेबो मावाखै। बिनिखायनो रकिबुल हुसेननो भट होआ आरो रायजो राजाखौ भट होनो नाङा होननानै खावलायनायखौ नुनो मोन्दों। दिल्लीनि 150 एनसिआर स्कुलफोराव बम होनानै फोजोबस्रांनायनि हुमखि। बे सिगिनाय हुमखि होनाया दिल्लीनि एनसिआर फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोर आरो बिमा बिफाफोरा गिखांनाय थासारियाव दिल्ली पुलिस कमिशनार सन्जय अरुणानि अफिसियेल मेल आइडियाव बे हुमखिया फैदों होनना मोनथिनाय जादों। 2 मे खालि फुंनि 10 बाजियाव बे हुमखि होनाय मेलआ सन्जय अरुणानि अफिसियेल मेल आइडियाव फैदों होनना खौराङाव मिथिनाय जादों। सुराज मुंनि आइडिनिफ्राय बे मेलआ फैदों होनना मिथिनाय जादों। बे मेलआव लिरनाय जादोंमोन 2:18 रिंगायाव दिल्लीनि नांलय रेल स्टेशननि साखाथियाव फरायसालियाव बम बेरगोन। बेबायदि लिरनाय मेलखौ मोननानै पुलिसआ फरायसालिखौ गोख्रों नोजोरजों सिग्रोमनाय जादोंमोन, नाथाय जेबो मोनाखैमोन। बिनि आगोलावबो दिल्ली पुलिसनो मेलनि गेजेरजों फरायसालिफोराव बम होनाय जागोन होननानै हुमखि होबोबाय थादों होनना खौरां मोन्दों। गासै दिल्लीयाव थानाय 150 एनसिआर स्कुलफोरखौ बमजों उरायहोनायनि हुमखि, जायनि थाखाय दिल्ली पुलिसआ गोख्रोङै डिउटि होनायजों लोगोसे गोबां फरायसालिफोराव थांनानै फरायसाफोरखौ बायजोआव दिहुननानै फरायसालिफोराव सिग्रोमदोंमोनब्लाबो दासिमाव थरसेबो बम मोननो हायाखै होनना खौरां मोन्दों। बे हुमखिया दिल्लीनि थागिबिफोरनि थाखाय गिखांनाय मोनसे थासारि लाबोनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझारनि हेकाइपारायाव मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेराव इउपिपिएल आरो बिपिएफ बुलायनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनाय बादिब्ला मोसौ फार्म आरो बोरमा फार्मनि मुङाव स्किम होदोंमोन ग्रुपनो। बे स्किमखौ लानानैनो जाबाय लाफ्रा। 19 जोन थानाय ग्रुपनि गेजेराव 4 सुबुङाल' स्किमखौ लानो नाजानायनि अजद 18 ग्रुपनि सोद्रोमाफोरा उनाव बुलायनायबो जादों होनना मिथिनाय जादों। गासैबो स्किमखौ लानो नाजानाय 4 सुबुङा बिपिएफनि सापर्टार आरो 18आ इउपिपिएलनि होनना बुंना लानायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिजेपिनो भट होनांगौ होननानै प्रेस मिट लानानै बुंनो हायो, नाथाय रायजोनि प्रब्लेमफोरखौ प्रेस मिट लानानै मानो बुंनो हाया, रायजोनो मानो फोरमायनो हाया? प्रमद बर' आरो इउजि ब्रह्ममोना फिन बर' रायजो राजाखौ खैफोदाव खोख्लैदों। बै खैफोदाव खोख्लैनाय फोरमानफोरखौ नागिरै नागिरै रायजोनो फोरमायगोन।
बबेयाव दोनखोमानो दिल्लीयाव दोनखोमानो ना आसामाव दोनखोमानो जेराव दोनखोमाया मानो बे फोरमानखौ नागिरै नागिरै रायजो राजानो फोरमायगोन। प्रमद बर'नि बिजाथि जयन्त बसुमतारीनो भट होनाय माने फिन बिटिसिखौ आसाम सरकारा गाग्लोबनो खाबु मोननाय। आबसुआ बिजेपिनो भट होनांगौ होनना प्रेस मिट लानो हायो नाथाय बर' केन्डिडेटनोबा होनांगौ होनना बुंनो हाया। सनितपुराव गोबां बर' फरायसालिफोरा दानजाबाय रायजोनो बेफोरखौ मानो फोरमायना होनो हायाखै एबसुआ। बिक्रम दैमारिनि गोख्रों बिबुंथि। राननाय प्रमानो डुप्लिकेट आं गले गले बुंदों अरन'दयखौ मोनगोन हा आदै अरन'दयखौ मोनग्रा मानसिफ्रा ओरैबायदियासो मोनो जायहा हौवा गारजाबाय बेसो मोनगोन। जारा हिन्जाव आरो हौवा आलादा आलादा जाबाय बेसो मोनगोन आरो जायहा हाबा जायाखै बेसो मोनगोन आरो जायहा बिकलंग आथें आखाइ खोमा मेगन गैजायै दुरबल अबस्था बिसोरसो मोनगोन होनना लिरनायानो दङ। आरो सोरबा रायजोआ ओरैनो बिना कारनाव जुदि फैसा लादोंबा बियो क्राइम जागोन आरो आंखौ आयेननि दन्दनीय होननानै साजा हो होननाय लिरनाय दंखायो। अब्ला रायजोखौ खैफोदाव खोख्लैनाय जायाखै होनबा खोख्लैनाय जादों। प्रमद बर'नि सरकार सालायनायखौथ' मा बुंबावनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जायफ्रा दिनै माबाबाय थादों दिनै प्रमद बर' सार बिथाङा दुलाराय बर' फरायसाखौसो दिनै हाबोदों। गावथ' हाब्लानो नङा होमबा गावथ' रायजोनि सिगाङाव हाबनोनो हाला नों मा होननानै हाबबावनो नोङो एकर्डनि नामाव नोङो रन्जन दैमारियाबो गलाब्ला एकर्डनि मुङाव नोङो सिमायाबो बारोबा एकर्डनि मुङाव नोङो स्कुल कलेजाबो जालाब्ला एकर्डनि मुङै नोङो कच फेक्ट'रियाबो जालाबा एकर्डनि मुङाव दिनै एनडिबिआबो खारग'लाबा एकर्डनि मुङाव नोङो फैसायाबो फैलाबा एकर्डनि मुङाव नोङो स्कुल कलेजाबो सरकारि जालाबा रायजो नों मा बुंबावनो। दिनै आं बुंगोन एबसुआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्शननि मुङै प्रेस मिट होनानै जे आमुक बिजेपिनि केन्डिडेट नलबारिनि माबानो दिलीप शइकियानो भट होनांगौ होनना बुंनो हायो नाथाय बर' केन्डिडेट होनांगौ होनना बुंनो हाया। आरो बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों गावसोर थानायावनो स्कुल बेसेबांबा नै सनितपुर बिश्वनाथ निखलालाय मानि स्कुल दानजाबाय मिथिदो बेखौ मानो दिनै रायजोनो फोरमायना होआखै। नै सनितपुर राङापारा बिश्वनाथ सारियालि गहपुर धेमाजि जामुगुरि बेफोराव गोबां बर' स्कुलफ्रा दानजाबाय रायजोनो बेफोरखौ मानो फोरमायनानै होआ बिनि थाखाय माने प्रेस मिट होआ नङा होमबा। दिनै नै दाखालि बावै आसाम सरकारा गले गले बुंनाय जायो जे नोंथांमोननि मोनसेबो कलेजखौ सरकारि खालामनो हाला होननानै लिरना हरनाय लेखायानो दंथारो बेफोर लेखाखौ रायजोनो मानो खोन्थानो हाया। आं बेखौसो बुंबाय थादों मानो सिरि थादों। नाथाय नों इलेक्शननि मुङै आमुकनो होनांगौ बिजेपिनो होनांगौ जयन्त बिथांनो होनांगौ होनना बुंनो हायो नाथाय रायजोनि प्रब्लेमखौ प्रेस मिट होनानै मानो बुंनो हाया आं दिनै बेखौसो बुंबाय थादों। बे दायनिगिरि जायाखै होनबा नों बुंजाखागोन नों इलेक्शननि सोमोन्दै नोङो पेव बुंगोन नों रायजोआ स्कुल दानजाबाय गोबां एलपि स्कुलनि बर' माबाफ्रा दानजाबाय कलेजखौ खालामा होननानै बुंजाबाय बेफोरखौ नों रायजो मानो बुंनो हाया नङा होमबा। रायजोनोथ' फोरमायाखै आं बुंनायखायसो बेनो आरो खोथाया।